Puliano kapang tau tai bok song haino hacini kok tibin kok tuma joto lam suko kok tuma rongkha belek hino kotor kok tuma party mung party uithang mani kok tuma rongkha kowai bidda bil hati o tini kaisa BJP Janata Party ni tini kaisa meeting tongmani eba bazar sabha tongmani o bazar sabha o tini tipra mothani khoroksa themrang borok thangoi butok khlaikha BJP Janata Party ni borok no abno toino kowai bidda bil hati o party mung party uithang mani kok tuma piaba party mung ni bisingtei saimankha sabo butok khlaikha na khlaya piaba sawi khnarika sarai BJP Janata Party ni bujangnai takhuk borok sawi khnarika bidda bil amjani no Bishuddha Burmani kaming Bishuddha Burman bu hnoi sawi khnarika sarai lukurok no piaba BJP Janata Party ni je khoroksa takhuk bujangnai bo sawi khnarika 24 ঘন্টা ni bisingno Bishuddha Burman no eras ma khlaini hinai sawi khnarika piaba omo hai themrang borok no eras da khaijano na khaijiya abo tabo nahalajak lukurok piaba kokton bisini saimano tipra mothani chairman bubagra prodot Kishore Dev Brahma bo sawi tongmani salburung burung no thansa singnani nango जों tiprasa जों thansa ongnani nango chini manthai gerat tipra len जों chanai to bunai जों thansa ongase chini gerat tipra len manai hinai thansa ni kok salburung burung saidmani piaba kaisa lukurok hingke tabo bo thansa naiya piaba thansa ongi tongman jarao mo haikino tipra mothani samung sita tanai robo oram sukurugoi rimani koktuma kawoi tongmani social media rogo paithago saimankha bidda bil hati o tini party mung party thangmani tipra motha tai BJP piaba abno tuyei thangi soikha sampahar PS ni naimmo thang piaba paithago urmur ungmani hambui thangka ni koktuma saimankha piaba tabuk te kaisa wansuta hingke bubagrani imang eba tipra saroni imang tabuk tipra sarok muk thangde snamno piaba muk thang snamandi gibo baksa thango piaba imang tonai hinai baksa wansugibo tabuk mo haikino ur patilai tongmani koktuma eba tipra mothani adong songno ur bo kaisa kuisu thayo patiri tongmani koktuma kawi tongo salbrum brumno social media rogo naidonde jayakari pulan singpatha jora biru report chini kok TV जों दिनै बिदाबि बाजाराव जों कायसा बाजार सभा खायदों थांदोंमोन जराव 9:30टा टाइम गानो अ समायाव फायै चिनि रो लोकालनि न बिदाबिनि न Bishuddha Burma ब्लक नि चेयरमैन तामको तिप्रा मथानि ब फायै खनै चिनि जे BJP फ्लैग जों गो खालाय दङ अ फ्लैग नि खसवय फ्लैग सह लाथा सह खायानि उतियो बुखा ओइसबेनो आबो फुंसेरिमा परे ओइसना आजुजाकिन थांगा एमन जागाखा बुखाबो जात मादार खायनाहिन फायमानि आबहाय जोंथ साजाब सिमाया आं साजाब सिमाया आबोगाय फायानो चिनि BJP फ्लैग नि लाथाबाय आखमै फुंसेरिमानि आं ओइसा आजुजाकिन थांगा अ दाग्रक माब्ले आं फुंमानो तामगाय जतन नुबायदि तामगाय Bishuddha Burma जानो हुमानि नासिना दिउरो ओइसन ओटिखे दाग आजु थांगा म ओटिखे ओइसबेनो बुस्राम काय थांगा ब जात मादार खायनाहिन फायो चिनि बिदाबि आमसाइनि न ब एकजन ब्लक नि चेयरमैन फु Bishuddha Burma हिंगा आबनो बनो 24 घन्टानि बिसिङनो बनो आं ताबो केस खैनाय 24 घन्टा बिसिङनो Bishuddha Burma न रमनानि उंथो आबनो आं नायो बुजां माखाय आं साइसुनो बुजागो ते आं लगिते एक दुइजन बरबो चिनि BJP पार्टी नि फ्लैग उंगुइ तंमानि न बनो दाका चपाखाय ब्रनखाय बुइमालिया एमनाखाय जात मादार खायनाय फायो Bishuddha Burma आबनो आं जतनन कयो जाहाते बनो 24 घन्टा बिसिङनो उंथो आं बनो एफेयर खायनाय थानावा आसु म बिदाबि बाजार बिदाबि आमसाइ पाना खाचिनि 10 टान होइते प्रोग्राम तंमानि इंका जात 9:30 दिगे जों गर टेबिल साजोगाय चियार रंखौ तंमा जरा खाचिनि को टेबिल बो खेतार सुबायसिका Bishuddha Burma दाबो टेबिल खेतार जागनो दङ इंका बागे खेतारै आनो बुङा परखे टेबिल ताबा खेतारै बय थांगाते दुइ जनानो दाका जबाखाय थांखाबो जात मादार खायनाय फैयो आन मुंखाय Bishuddha Burma बिदाबि आमसाइनि न आं नंगाय आं BJP पार्टी खायो बाजार सभा दं बाजार सभा आवन बागना तिना बाहाय उरपानि आबा खायदाबो आसुन भारतीय जनता पार्टी प्रेसिडेंट जों तिनि रोचनि बिदाबि आरमान बुथ केन्द्रआव एकजन सभा खायथां खालामनि नि तिप्रा मखान ब्राव फाइटिं BJP ना हांगामा गांगामा आबो बाय नि महाराजा सायाबले जों तिप्रा साबले उन हांगामा दाम खायनो कोन दरकार गयो बरनो बुदोनो मोननाय आबो दा बग जे सा बुस्ताङो थनो थांदो
जों पिपासा एकमोन बक तिनि एदिसे बुतो फाइखाबले फाइमान ननो साइ नाय ने तो सावजे एकम एक के जों बसखाङो बावना चुरि का ताउतिन बिजिबि कलमा फाइ हांगा मादा मिसिल थाखाय मिटिं थाखाय आउ ताइनो कुरु म गणतन्त्र देश जाबो हा बक के साव बसखाङो बक राजतन्त्र सिस्टेम फाइथिखा आबो बुरो थाना तंबा बसखाङो तंखाय जोंनि भारतीय जनता पार्टीनो जों हामदोबै जों मिसिल मिटिं खायो जों ते कुनु हामदोया जों भारतीय जनता पार्टीनो जोंनि प्रधानमन्त्री जे नाय बसखाङो रेगा दि दं तारपरे पञ्चायत हयতো सुजुग सुबिदा दि कुनु मिसिल मिटिं खाया नगनि मान दं कारण जों साननानै भारतीय जनता पार्टी सारा कुनु खायनिया बसखाङो जोंनि करona फिरङो जागा दिखा एयरपोर्ट में राजन बुङो राजन बाद दे जों पालायो जोंबो राजन हामदो जोंबो तिप्रासा जोंबो राजन हामदो किन्तु माहाय बुलायनो तो राजा साथाखौ साया राजा नायो तिप्रासा एकम दि जों एक मुखाय नायो तिप्रासा ना जों एक खाय नाया जों जनजाति हयतो जों एक नायो बसखाङो जोंनि राजानो जों सम्मान दे किन्तु एनि तिप्रा मथान बावबाय बिजिबिनो हाङा माखाय और एक साया पार्टी माबा पार्टी होती पार्टी मात्र महाय जों सपन बायना कने चेयार टेबिल तो लाइका चेयार टेबिल तुई और बेराद्र बेरावई आं फ्लैग वा तान्ना हाका बुफांथा फांसी खासा तान्ना हरे फ्लैग दाइद गे हठात सा गाड़ी बठागै फायै नरक जाति दफाना बुथानाय गरब जाति दफाना हामजाया जाति दफाना ओरै बोरै खिनाय गे आबना वानसुको गे बिजेपि सरकार कोनो जाति दफाना हामजाया देबा তিনি साइफगासिनो प्रदुत किशोर मानिक बाहादुर हौवाग्रा जोंनि एसे सयं गण बुदि जों लारि होका एक समय जनगण नरि हाबला दे रिमान करे चिनि ताम अपराध होबा नन एडिसि बा सारे नन एडिसि दिखा बेते तामार बेदाव थांबा ए फायात गासा फाय गण बुइरि फैका खालाबो ए खाला बुइ ओलका आनो सातिका नता महिस आनो न नुगा नहिस जान कुस्ताम खालिया आइना तो याफा नाइला फुरे आइन तो तंग प्रशासन आइन फ्लाइनाय दत किसुन बिचार आजाद खायनाय नार कुसुं बरबाय वालाय बुलाय दो जों आरो पलिटिकल खेला फुरेब्ला चिनिंका हामदों जोंबो दफानो मथांना मगैनो जों फ्लाइ दङ जेमन ताबो फुटबल थुंनाय महाय नंबुसु गलिमान आंबुसु दिमान आवसेबले नंबुसु सारिमान जनगण जोंबुसु सारिमान आंगाबो वानसुको तिनि जेसो बिसि लाइ थांगा गोबांमा बामफ्रन सरकार तिनि चालक थांका त्रिपुरा हाव तिनि माइरं फ्रि केबरियाखौ कोनो गभर्नमेन्ट माइरं फ्रि सारियाखौ तिनि हयत आं 2 टाका माइरं माखा बा 25 केजि 30 केजि आं फ्रि मानो 30 केजि 60 केजि माइरं आनि मटामटी आं नुखंसलि थांमानो बे आबोनो जे हामजा गया तिनि सोबानि साइ दङ बरक साइबे कक साखाय कक बां तिनि केंद्र बीजेपी सरकार राज्य बीजेपी सरकार किन्तु सरकार नि चावै सरकारनाव लाठिरि वंगे ताबो तो चायाबले हयतो पलिटिकल क्लाइमन नि नं हामजागोन यासि कमसे समान करि हे दा ए आबो हाय किन्तु चिनि बरराव आबोनो चाया वाति वाफ्रु गला उल्टा थुख्लमनाय जादो वाति यासा गया गते तिहा हा गलाबो हागेबले जों सिओ पलिटिकल देनिना आइन जतनि सो बरमनि सो माइचानायब्ले किन्तु आबोनो विपद के बतुबैया नि साक तबु आं चायांगा नि विपद फैनाय आं तो बयनो हिया बयनो बुया तो गया आं ताम विपद फैनायबा किन्तु नि नुं खायदि हयतो कक बाय साइमानो आबो ताखायदि नर अर प्रोग्राम ताखायदि हायदा हायले बुना नाबो कगियाबले हिंगाबा मतो गणतन्त्र राजतन्त्र देश हायिं थाका बिदेबिल राजां थाका गे अर केबो कुसा साइसिमालिया कुनो माने कायसा हामिया खायथो जों कमप्लेन खायनिया दिन तला तंना को अ सिस्टेम थांगै दंला हायखुन आबया जों हामजामोन तंना नाङो सांनो हामजाखै जों बुइनो हामजाना नाङो आयदा सुदु बांला बेता हने उपरे हरि हरि बित्रि सरिसि आबलाय खापिया आबा आं सारा गया सारा दुनिया बरो नुगो किन्तु आबा के चलिया जों मुनि जि हामजागो जोंनि जे हामजासे राजानि बारदे खायो जों अ बिदे बिले न जोंनि जे बीजेपी कर्मी न जों राजानि बारदे खायब्ले जोंखाय राजानि बुसाया देबो जों राजानि हावन तंगो गणतन्त्र बा जों गणतन्त्र सामु मा खायब्ले हायदबा जों अर बुलायना बगै वलायना बगै बुथलायना बगै जों अर पलिटिकल खायाब्ले गेबा फुटबल थंना नाङाब्ले तिनि कायसा गलि बाय बलदा थंमानबा दुइटा गलि नांब्ले हार जित
nge nainai ro wati ke nai thukjak bole kaisa goli bai to nai thugya ge abo wansukdi tibra hani takuk bukurong jotona ang okok sau saboni cha yawansukdi কিন্তু আজ পর্যন্ত কুবাংমা জায়গা নবর আবাহিকা ইয়াগো जों তরিয়া जों কুবুইও tongo কিন্তু কুবুই দুকুমানো কিন্তু আবনো আনি ওয়ানসুমো আং যতন কবো 23 তো जों ওয়ানসুকই tongo 20 টা বাই 40 টা ফেরো 20 জনা বাই 20 আবহাইলে দা এই আবন আসুক সাইনা কম টাকা হামবাই